खुलुमबाय बयनिबो सिगाङाव जोंनि गोजौसिनाव थानाय आफा इसोरा बाख्नाय जाथों। नैथियावहाय बेयाव आंजों लोगो लानो फैनाय साफ्रोमखौबो आंनि बे गस्पेल मेसेन्जार चेनेलनि जानानै प्रभु जिसु ख्रिस्टनि मुङाव अननाय सिबिनाय लोगोसे खुलुमनायखौ आं जासिहोबाय। आसा खालामदों नोंथांमोना मोजाङैनो दङ। आं मैया बुंखानाय बायदि दिनै नोंथांमोननि गेजेरावहाय थोंजोङै आरजनि खावलायनाय हाबाफारिखौ लानानै फैबाय। अब्ला आं बे समाव बुंखानानै दोननो लुबैदों, नोंथांमोना जुदि सोरहाबा आरजनि खावलायनाय बिसय पइन्टसफोर दंब्ला दा जोबनाय सिरियाव आं नोंथांमोननो सम होगोन। नोंथांमोना बे समावहाय नोंथांमोननि पइन्टसखौ गथायनो हागोन। अब्ला आं दिनैनि बाइबेल बोसोनखौ आङो दिनै लादों जाहैबाय एक्सोडास ओंखारलांनायनि 12 आलाब 22 सिरि। दिनैनि टाइटेला जागोन दा गड हु हिल्स, इसोर जायो जोंखौहाय सोखायो। बेनि बिसय नोंथांमोननि सिगाङाव गाहाम बाथ्राखौ लाबोगोन। अब्ला बेनि गाहाम बाथ्रासिम थांनायनि सिगां आरो आरजनि खावलायनाय पइन्टसिम थांनायनि सिगां जोङो दोंसे मेथाइ खोनासंनानै लाग्रोनि। नोंथांमोनाबो लाइभआव बाहागो लानो फैसान्दि आरो आं बे समाव खावलायनो लुबैदों नोंथांमोना हायोब्ला अननानै बे भिडिअखौ शेयार खालामनानै होदो, जेन बयबो बाहागो लानो हानाय बायदि। थेंक इउ। अब्ला जों मेथाइ खोनासंग्रोनि। गोदान मेथाइ गिलबार्ट हाजार फंबायनि। बेसे गोबावनो आनज्रायनानै थानो पापनि लैथो, आरो बेसे गोबाव गैबावनो, आरो बेसे गोबावनो आनज्रायनानै थानो पापनि लैथोआवनो दुगैबावनो। नेनानै दं हनै जिउनि लामायाव, नोंखौनो नेनानै प्रभु जिसुआ लामा नायै नायै हांमा सुरनानै नोंखौनो बासायनो थांखि लानानै आरो बेसे गोबावनो आनज्रायनानै थानो। दिबि नार्जारी, हाय दादा, गुड इभिनिं। अके, नोंनिसिमबो गुड इभिनिं। थेंक इउ स' माच लाइभआव बाहागो लानायनि थाखाय। जाय जाय बिथांमोना लाइभआव बाहागो लाबाय साफ्रोमखौबो बरायनाय थाबाय। जों दिनैहाय थोंजोङै आरजनि खावलायनाय हाबाफारि लादों। नोंथांमोननि गेजेराव आरजनि खावलायनाय पइन्ट बिसयफोर दंब्ला नोंथांमोना थि खालामनानै ला। आं जेब्ला सम होगोन नोंथांमोना आरजनि खावलायनाय पइन्टखौ कमेन्टनि गेजेरजों खोन्थाहरनो हागोन। जों मेथाइ खोनासंग्रोनि। गोसो सोलायदो नों सिरि मोनदो, जिउनि मेगनखौ नों खेवनानै नायदो। गोसो सोलायदो नों सिरि मोनदो। अके, मिथिना बर', गुड इभिनिं आदा। बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो लाइभआव लोगो मोनबाय। अके, थेंक इउ स' माच। लोगोसे आंनि लाइभआव बरायबाय, खुलुमनाय थाबाय लाइभआव बाहागो लानायनि थाखाय। थेंक इउ। गाव बबेयाव दं नों गोसोखांदो, फोरबुनि रावखौ नों खोनासंदो। नों फैफिनदो, नों फैफिनदो, गोसो सोलायनानै गोख्रै फैफिनदो। आरो बेसे गोबावनो आनज्रायनानै थानो। कमेन्ट फरायनि ना? आदसा, चिरां लिरदों बिथाङा, चिरां बसुमतारी। हेल', अके, हाय, मा खबर? बेनिफ्राय दिपि नार्जारी, जोबोद मोजां सं दादा। अके, थेंक इउ स' माच।
बेनि उनाव मारियाम नार्जारी जोबोद गोजोननाय थाबाय आदा लाइभ लाबोनायनि थाखाय थेंक इउ स' माच लोगोसे आंबो गोजोनबाय लोगोसे बरायनाय थाबाय सामुएल नार्जारी गुड इभिनिं आदा अके नोंनिसिमबो गुड इभिनिं फंबाय थेंक इउ लाइभआव बाहागो लानायनि थाखाय बैथि अके बाग्लारि हाय दादा गुड इभिनिं आमेन अके नोंनिसिमबो गुड इभिनिं थेंक इउ दिनैनि बिसया जाहैबाय थोंजोङै आरज खावलायनाय आरो थिमा जाहैबाय इसोरा नोंखौ सोखाग्रा इसोर ओंखारलांनायनिफ्राय जों दान्दिसे सम बाइबेल सिरि नायगोन खोनासंग्रोनि मेथाइखौ गोदानै बिनियाव नों गावखौ गथायदो गोसो गाबखांनानै गिदिंफिनदो गंलायनानै नों एमा बिदो गोसो गाबखांनानै गिदिंफिनदो गंलायनानै नों एमा बिदो नों फैफिनदो गोसो सोलायनानै गोख्रै फैफिनदो आर बेसे गोबाव नों आनज्रायनानै थानो पापनि लैथोआवनो दुगैबावनो आर बेसे गोबाव नों आनज्रायनानै थानो पापनि लैथोआवनो दुगैबावनो नेनानै दं हनै जिउनि लामायाव नोंखौनो नेनानै फोरबु जिसुआ लामा नायै नायै हांमा सुरनानै नोंखौनो बासायनो थांखि लानानै आरो बेसे गोबाव नों आनज्रायनानै थानो अके थेंक इउ गोजोननाय थाबाय ना प्रतुल दैमारि फैबाय ने औ आदा फैबाय अब्लासो बे समाव जोङो इसोरनि गाहाम बाथ्रा जोङो गुसुङै सावरायग्रोगोन बेनि उनावसो आरजनि खावलायनाय हाबाफारिखौ लागोन अब्ला जों दिनै बे समाव इसोरनि गाहाम बाथ्रा जोङो सोलोंनि दिनैनि बिसया जाहैबाय द गड हु हिल्स इसोर जाय नोंखौ सोखायो आरोना ओंखारलांनायनि 15:22 सिरि इसोरनि गाहाम बाथ्रासिम थांनायनि सिगां जोङो बाइबेल सिरिखौ फरायनानै लाग्रोनि ना बेयाव मा लिरदों मा बुजायदों आरो जोङो मा फोरोंनो इच्छा खालामदों जों सोलोंनानै लाग्रोनि जों खोनासंनि बेनि उनाव जोङो फारि फारि जोङो थांगोन बेयाव बेबायदि लिरदों बियो होनदों आङो मोजांनि थाखाय जे हुकुमफोरखौ होगोन बे हुकुमफोरखौ नोंसोर थालायै मानिनानै थाबायब्ला मिसरारिफोरनि सायाव आङो जे रगफोरखौ लाबोदोंमोन बे रगफोरजों आङो नोंसोरखौ साजाय होनाय नङा आङो फोरबोआ जाया नोंसोरखौ सोखागोन होननानै बुंदों नैबे गेदेर बाथ्रा बे बाथ्राखौ सोर बुंदों मसेनि गेजेरजों इसोरा बुंनाय जादों मसेनि गेजेरजों बाथ्राखौ बुंनाय जादों माबोरैहाय जों जेब्ला नायो बाइबेलावहाय बेखौ मानो बुंदों सोर बुंदों होननानै जों जुदि नायोना मसेया बे बाथ्राखौ लिरदों आरो बे बाथ्राखौ माबे जायगायाव आरो मानो बुंनाय जादों होनोब्लाथाय मानो बुंनाय जादों एक्सोडास ओंखारलांनाय 15:22 सिरियावहाय इसोरा बेनो बुंदों बे इसोरजों बुंजानाय बाथ्रा जेहोवाजों बुंजानाय बाथ्रा इजराइलारिफोरखौ मसेनि गेजेरजों इसोरा बे बाथ्राखौ बुंदों मानो बुंदों होननानै जों जेब्ला नायना दिनै मसेया बिसोरखौ मा बुंदों इसोरा मसेनि गेजेरजों लिसन टु हिज भइस इसोरनि बुंनाय बाथ्राखौ खोनासं मानिग्रा जा होननानै मसेया बुंदों फल' हिज कमान्ड्स बेनि बिथोनखौ बेनि हुकुमखौ मानि होननांगोन
trust his guidance. बेनि जि फोरोंनाय, बेनि जि दिन्थिनाय लामा, बेजों थाबाय होननानै मसेया बुंदों। बेनिखायनो नैबेयावहाय जों नायोना, जेब्ला नैबेयाव जोङो मसेया गोसो मानिजों फोरबोनियाव जेब्ला बियो आर'ज खालामदों, अब्ला फोरबोआ बेनो नैबेयाव जेब्ला नाय बाइबेल सिरियावहाय आङो फारसेनिफ्राय आं बुंनानै होयो नोंसोरनोहाय ना, मानो आरो मा खारनाव बुंनाय जाखो होनोब्लाथाय नैबेयावहाय इसोरनि बाथ्राखौ खोनासंहोनो जुनै मसेनि गेजेरजों बियो बुंनाय जादों। जिगोन नार्जारि, हाय ब्रादार अके हेल', नैबेयाव नायनि जोङो लाइभ लाबोबाय था अके, कल्पना गुड इभिनिं अके गुड इभिनिं। थ' आङो दा नोंथांमोननि कमेन्टखौ आङो रिप्लाइ होथ'नो हानाय नंला, दसे उनाव आं कमेन्टनि रिप्लाइ होगोन। जोंनि इसोरनि गाहाम बाथ्रा जों सोलोंगोन नैबेयाव जायोना, नैबेयाव जों जेब्ला नायोना बाइबेलाव जों सोलोंगोन बे बाथ्राखौ मानो बुंनाय जाखो, मसेनि गेजेरजोंहाय इसोरा मानो बुंनाय जाखो। गावनि बिसाफोरखौ बियो दिन्थिनो जुनै आरो गावनि फोरोंनाय बाथ्रा लामाजों थाबायनो जुनै बे बाथ्राखौ मसेनि गेजेरजों बुंनाय जादों। जेब्ला नैबेयावहाय मोनसे मारा होनाय जायगायाव बिसोरो दंमोन, बेयावहाय दैया लोंजायै जाबायमोन होनना बुंदों, गोखा जाबायमोन। आरो बे दैया गोखा जानायखाय इजराइलनि मानसिफोरा इसोरखौ कमप्लेन खालामनो हरदों, इसोरखौ कमप्लेन खालामनो हमदों। इजराइलाव मोनसे मारा होनाय जायगा दं, बे मारा होनाय जायगानि दैया गोखा जाबायमोन होनना लोंजायै जानायलाय इजराइलनि बेयाव थानाय मानसिफ्रा इसोरखौ कमप्लेन खालामदों, दैया गोखा जाबाय जोङो लोंजायाखैसै, इसोरखौ कमप्लेन खालामदों। आरो बे कमप्लेन खालामनायाव इसोरा दिनै मसेनि गेजेरजों गेदेर खामानि मावदों। मसेया बिसोरनि थाखाय आर'ज गाबदों इसोरनियाव। बे गोसो मानिजों फोरबोनियाव जेब्ला आर'ज खालामदों मसेया, अब्ला फोरबोआ बेनो गंसे गन दिन्थिदों होननानै बुंदों। मारा होनाय जायगा खाथियाव बियो थांदों, बियो आर'ज खालामदों, जि जायगानि दैया गोखा जाबायमोन बे खाथियाव थांनानै बियो आर'ज खालामदों। आरो बियो मा गंसे गन दिन्थिदों होनना बुंदों। आरो बियो बे गनखौ दैयाव जेब्ला गारसनदों, मसेया जेब्ला बे गनखौ इसोरनि दिन्थिनाय गनखौ दैयाव गारसनबाय, अब्ला दैया लोंजानाय जादों होनना बुंदों। फोरबोआ बे जायगायाव बिसोरनो थांनानै थानायनि आयेनफोरखौ होदों होनना बुंदों, आरो बेयावनो बिसोरखौ आनजाद लादों होनना बुंदों। आरो बे समावनो नैबेयाव मसेनि गेजेरजों बाथ्राखौ बुंनाय जादों। इजराइलाव थानाय मारा होनाय मोनसे जायगानि मानसिफोरनि थाखाय बेयाव लोंजायै दै जाबायमोन, गोखा दै जाबायमोन। जेब्ला बिसोरो बे गोखा मोननायखाय इसोरनियाव कमप्लेन खालामबाय, अब्ला मसेया बिसोरनि जानानै इसोरनियाव आर'ज गाबदों। आरो इसोरा मसेनि आर'ज गाबनायखौ खोनासंदों, आरो खोनासंनानै मसेनो गंसे गन दिन्थिदों। आरो बे गनखौ जेब्ला दैयाव बियो गारसनदों, अब्ला बे दैया गोखा नङा जादों, लोंजानाय दै जादों। बेसे सोमोगोनां बाथ्रा। आरो बियो होनदों, इसोरा बिसोरनि गेजेराव मा लाबोदों, नैबे बाथ्राया ओंखारलांनायनि 12 बालाबनि 22 सिरिया मा होनो, आङो मोजांनि थाखाय बे हुकुमफोरखौ होगोन होनना बुंदों। इसोरा मसेनि गेजेरजों मोनजि हुकुमफोरखौ होबाय, नैबे हुकुमखौ बेयाव फोरोंदों बिसोरनो। मा खालामनांगौ मा खालामनाङा इजराइलारिफोरनो गावनि मिराक्लास, गावनि गेदेर महिमाखौ बेयावहाय इसोरा दिन्थिदों मसेनि गेजेरजों। बेनि गेजेरजों जों नैबेयावहाय मा सोलोंनो हायो, जेब्ला जों इसोरनि लिंनायखौ खोनासंगोन, जेब्ला जों इसोरनि गाबज्रिनायाव खोनासंगोन, अब्लासो जोंनि आर'जफ्राबो खोनासंजानाय जायो होननानै बुंदों। बेनिखायनो जों नैबेयाव नायनि ना, नैबे बाइबेल सिरिया मोनसे पावारफुल, आरो इजराइलारिफोरा
इजराइलारिफोरा नैबेनि गेजेरजों मोनसे गेदेर महिमाखौ नुनो मोनदों आरो बिसोरनि गेजेराव इसोरा गेदेर खामानि मावबावदों मा गोजा लैथो रेड सी होननानै बुंदों बिसोरखौ इसोरा बारहोदों इजराइलफोरनो दिनै साखि होदों मेगननि सिगाङाव बिसोर नुदों इसोरनि गेदेर खामानि मावनायखौ दिनै नोंथाङाबो इसोरखौ कमप्लेन खालामनायनि सोलाय इसोरखौ जोङो गाबज्रिनांगोन बेनिखायनो जों दिनै जोंनि गेजेराव जाय इसोर बे इसोरा नोंनि जिउआवबो गेदेर खामानि मावनो लुबैदों आरो बे खामानि मावनाया मा नोंथांनि जिउआव बियो सोखानो लुबैदों नोंथांनि गोसोखौ बियो सोखानो लुबैदों जोङो जिउआव मेङो आरो बे मेंनाया मोनथाम रोखोमनि आं मैयाबो इसोरनि गाहाम बाथ्रायाव बे बाथ्राखौ बुंदों नाम्बार 1 मेंनाया जाहैबाय जों मोदोमनि फिजिकेलि नाम्बार 2 जाहैबाय गोसोआव जोंनि साननायजों इमोशनेलि जों दुखु मोनो माब्लाबा नाम्बार 3 जाहैबाय स्पिरिचुवेलि आत्मायाव जों दुखु मोनो बेनिखायनो जों दिनैहाय नोंथाङा मोदोमाव मेंदोंब्ला जिंगासिदोंब्ला नोङो इमोशनेलि नोंनि गोसोफ्राव नोंनि साननायजों मेंदोंब्ला जिंगासिदोंब्ला आरो नोंनि आत्मायाव नों मेंदोंब्ला इसोरनियाव फै जिसुनियाव फै बेनि गोहोखौ नों नुनो मोनगोन ना दिनै बे बाथ्रानि गेजेरजों जों नैबेखौ सोलोंनो हायो बियो होनदों बे हुकुमफोरखौ नोंसोरनो होगोन जाय हुकुमखौ मसेनि गेजेरजों इजराइलिफोरनो नैबेयाव बुंनाय बाथ्राखौ जों नुनो मोनदों मा होनदों बेयावहाय मोनसे कन्डिशन जुदि नोंसोरो आंनि बाथ्राखौ खोनासङोब्लासो होनना बुंदों आरो आंनि बाथ्रा बेनि बुंनाय बाथ्राखौ खोनासं इसोरनि बाथ्राखौ खोनासं होनना बुंदों A call to listen and obey होनना बुंदों मोनसे बाथ्रा बुंदों जाय बाथ्राखौ नोंसोरखौ खोनासं आरो बेखौ मानि होननानै बुंदों खोनासंनानैल' थानायखौ बुङाखै खोनासंनानै बे बाथ्राखौ मानिनायनि बाथ्राखौ बुंदों दिनै जोंबो बेबायदिनो बाइबेलनि बाथ्राखौ जों खोनासङोल' जों बेनि बायदि जों मानिनो हाया जोंखौबो दिनै बे बाथ्राया बुंदों खोनासंनायनिल' नङा बेयाव जोङो एटेनसन गोसो होनो नांगोन आरो बेनि लामाजों जोङो खारनांगोन अब्लासो जिउआव बे इसोरनि जिउआव खामानि मावगोन आरो बे बाइबेल सिरिनि गेजेरजों नैथि बाथ्राखौ जों मोननो हायो गड्स प्रटेक्शन ओभार हिज पिपल गावखौ मानिग्रा गावखौ फोथायग्रा मानसिफोरनि थाखाय इसोरा रैखाथि होयो प्रटेक्शन होयो दिनै इजराइलफोरा लोंनो दै गोखा मोनबायमोन इसोरखौ कमप्लेन खालामदोंमोन भलिउम खम जादों दिनै इजराइलिफोरा दै लोंनो थाखाय खस्थ' मोनबायमोन गोखा दै मोनबायमोन लैथोनिया बिसोर इसोरखौ कमप्लेन खालामदों बेनि थाखाय बिसोरनि जानानै मसेया आरज गाबनायावहाय दिनै इसोरा खोनासंनानै गंसे गन दिन्थिनायजों बे गनखौ दैयाव गारसोमनायाव बे दैया लोंजानाय जादों साफा जादों गोजों जादों अब्ला दिनै जोंनि जिबनावबो इसोराव जुदि नों गाबोब्ला जोङो बेनि बुंनायखौ खोनासङोब्ला इसोरा गावनि बिसाफोरनि सायाव बियो रैखाथि होयो होनना बुंदों दिनै जों दुखुआव दंब्लाबो गाबनायाव दंब्लाबो इसोरा जोंखौ गेदेर खामानि मावगोन इसोरा जायनोखि सैनांनानै थानाय मानसिफोर जायनोखि इसोरनियाव नांनानै थायो नाथाय बे मानसिया सैनांदोंब्ला बेनि सायाव बियो नोजोर होयो होनना बुंदों God sees the suffering of his people जाय बेनि बिसाफोर बिसोर जुदि सैनांनानै दङब्ला इसोरा बेखौहाय नोजोर होयो आरो नुयो होनना बुंदों बेसे मोजां बाथ्रा दिनै इसोरा नोंखौबो बियो नोजोर होदों नोंनि बायग्लिनाय गोसोखौ बियो सिनायदों नोंनि गाबनाय गोसोखौ बियो नुदों नोंनि थेर बेथेर जानाय गोसो गोरबो आरो आत्मानि बायफ्लेनायखौ बियो दिनै खनथुमनानै सुज्रायनानै होनो लुबैदों दिनै नोंथाङा बेनि थाखाय गावनि गोसोखौ हगारनानै होनांगोन बेनिखायनो नैबेयाव होनना बुंदों दिनैहाय जाय इसोरा नोंखौ सोखायो
नुजाहोजानायाव जों जेब्ला इसोरनि बाथ्राखौ नायो ना बेयाव मा होनो द लर्ड हु हिल्स इसोरा जाहैबाय सोखाग्रायानो इसोर होनना बुंदों जाय नोंखौ गोख्रों खालामो जाय नोंखौ गोदान रेस्टोर खालामनो हायो बेनो इसोर दिनै सोरथो दं बे सोखाग्राया सोरथो दं बे गोदान खालामफिनग्राया फोरबो जिसु ख्रिस्ट'ल'सो बे बाइबेल सिरिनि पावारफुल गोहो गोनां मोनसे डिक्लारेशन जाय नोंखौ सोखायो बेनो इसोर होनना बुङो बाइबेल सिरियाव जोंखौ बुंदोंना फर आइ एम द लर्ड हु हिल्स इउ आंनो इसोरा जाय नोंखौ सोखायो जाय नोंखौ सोखादों बेनो इसोर आंनो इसोर होननानै बुंदों दा रिभिल्स गड केरेक्टार इसोरनि केरेक्टार होननाय बेयाव मा होननानै बुजायदों जोंखौहाय मा फोरोंदों आं दहायनो बुंबाय थादों जोंनि सैनांनाया जोंनि दुखुआ मोनथाम रोखोमनि फिजिकेलि इमोसनेलि आरो स्पिरिचुवेलि आरो जेब्ला नों इसोरजों नांनानै थागोन इसोरनि बे केरेक्टारानो हु हिल्स इउ होनना बुंदों आइ एम द लर्ड आंनो इसोरा जाय नोंखौ सोखायो आरो बे सोखानायनि केरेक्टारानो जाहैबाय नाम्बार वानआ हि हिल्स फिजिकेलि बे जोंनि मोदोमखौबो बे सोखानो हाग्रा हि रेस्टर्स इमोसनेलि जोंनि गोसोनि दुखुफोरखौ गाबनायफोरखौ जिंगासिनायफोरखौ बे रेस्टोर खालामफिनग्रा इसोर गोदान खालामफिनग्रा इसोर हि रिनिउस स्पिरिचुवेलि बे आत्माखौहाय बे गोदानै लुखांफिनो जों जेब्ला इसोरखौ गावनि जिउनि बासायगिरि होननानै जों नाजावनानै लायो बिफा बिसा गोथारनि मुङाव जों जेब्ला बाप्तिस्मा लायो जोङो गासैबो गोदान जायो नाथाय संसाराव मोदोमनि लुबैनाय हास्थायनाय अबिलास मेगननि नोजोर आरो गोसोनि साननायफोरजों जों पाप मावबावोखाय जोंनि गोसोफ्रा आरोबाव गाज्रि थाङो बेनिखायनो जेब्ला इसोराव जों नांगोन मानोना बेयो जोंखौ सोखाग्राखाय बेयो जोंखौ रिनिउ खालामफिनो होनना बुङो रेस्टोर खालामफिनो नाथाय बेनि थाखाय जों हगारनानै होनांगौ बेनिखायनो नोंनि जिउआव फिजिकेलि इमोसनेलि आरो स्पिरिचुवेलि नोङो दुखुआव दंबा बे मोनथामखौबो बे हिल खालामनो हायो सोखानो हाग्रा इसोर आरो बे हिलिं खालामनाय सोखानाया इसोरनि खामानिल' नङा बेयो बेनि मोनसे बाहागो इट इज पार्ट अफ हु हि इज जाय इसोर बेयो मोनसे बाहागोसो होनना बुंदों मानोना इसोरानो सोखाग्रा बेनिखायनो जों दिनै बेखौ सोलोङो जेब्ला नोंनि मोदोमा लोरबां जायो इसोरखौ फोथाय बियो सोखाग्रा when your body is weak he is healer नोंनि लोरबां समाव बियो जोंखौ सोखाग्रा बियो सोखाग्रा when your heart is broken जेब्ला नोंनि गोसोआ बायग्लिनाय he restores बे नोंखौ गोदान खालामफिनो सुद्रायफिनो when your spirit is weary जेब्ला नोंनि आत्माया बायग्लिबाय थिखांनो हाया मोनबाय मेंग्लिबाय he renews बे नोंखौ गोदानै लुखांफिनो होनना बुंदों बेनिखायनो नोंथाङाबो दिनै दुखुआव दं नामा नोंथाङा जुदि गाबनांदोंब्ला जों बे समाव इसोरनि गथायनि जोंनि आत्माखौ नाथाय बे सोखाजानायखौ मोननोब्ला जोंनो मा नांगौ रिक्वेस्ट रिलेशनशिप विथ गड जोङो इसोरजों सोमोन्दो लाखिनो गोनां अब्लासो जों इसोरनि बिनायखौ खोनासंजानांगोन जों जेब्ला इसोरजों नांनानै थागोन अब्ला इसोरा जोंखौ खोनासंगोन आरो जों बिनि थाखाय गिबियाव जों खोनासंनांगोन लिसनिं खोनासंनो बिनि बाथ्राखौ बिनि बोसोनखौ खोनासंनायजों लोगोसे अबिडेन्स मानिनांगोन अब्लाना बे जोंखौ प्रटेक्शन होगोन बे जोंखौ दिथा होगोन आरो जोंनि सायाव हिलिं खालामगोन सोखाजानायखौ होगोन बेनिखायनो नैबेयावहाय जों बाथ्राखौ खोनासंनायना ओंखारलांनाय 15 बालाबनि 24 बुंनाय बायदि बे बाथ्राया जोंखौ कमान्डल' होआखै जोंखौ बिथोनल' होआखै इट इज एन इनभाइटेसन बेयो जोंखौ लिंहरनाय खोनासं गोख्रै गोथौयै खोनासंनांगौ लिसन डीपलि गोथौ गोसोजों जों खोनासंनांगोन वाक फेथफुली जोङो फोथायनायजों जों थाबायनांगोन बेनिफ्राय जोङो ट्रास्ट कमप्लिटलि 100% जोङो इसोरखौ जों फोथायनांगोन होनना बुंदों
बिनि उनावसो जोङो खामानियाव जोङो आवगायलांबाय थानांगोन बेनिखायनो जोबनायाव आं मोनसे बुंनो लुबैबाय बे समावहाय इसोरा सोर होनोब्लाथाय मा इसोर दाबो बेनो बेवहाय नामो I am the Lord who heals you I was मुवाखै आङो मोन नङा आंनो इसोरा जाय नोंखौ सोखाग्रा आं नोंखौ सोखागोन नङा सोखागोन इसोरा आंनो नङा जाय नोंखौ सोखादों सोखाग्रा इसोरा आंनो होननानै बुंदों इसोरा बे गुसुं रावनि गेजेरजों थानानै जों साफ्रोमखौबो आशीर्बाद खालामदों जोंनि आत्माखौ जों दिनै इसोरनो गथायना होनि नोंनि दुखुखौ फिजिकेलि इमोसनेलि आरो स्पिरिचुवेलि गासैखौबो जों इसोरनो गथायनि ना कमेन्ट दङ मोननैसो आं फरायनि बिनि उनाव आरजनि खावलायनाय लागोन कल्पना नार्जारी गुड इभिनिं ब्रादार अके गुड इभिनिं टु थेंक इउ सो माच लाइभआव बाहागो लानायनि थाखाय आं थाब थाब फरायनि प्रेमजित नार्जारी जैमासि आदा फैबाय आंबो नोंनि लाइभआव आदा इसोरनि बाथ्रा खोनासंनो थाखाय अके थेंक इउ सो माच गोजोननाय थाबाय बिक्रम बसुमतारी अके आंनि जिउआव मा जानो सानदों आरो मा जालांगोन गावनो मिथिया ब्रादार जेसेबां गिर्जायाव थांगासिनो एसेनो मोनसेनि उनाव मोनसे अके प्रब्लेम जागासिनो मोनसे बाथ्रा बुंनो लुबैदों बिक्रम फंबायनि थाखाय नों जेब्ला गिर्जायाव थांगोन नों माबा मोनसे मोनदों इसोरनिफ्राय नों माबा मोनसे मोनदों बेनिखायनो सैताना दिनै नोंखौ खायदा लादों खाबु लादों दिनै जों साननानै नाय सिखावा खावनो थाखाय फैयो सोरबायदि मानसिनाव खावनो थाखाय फैगोन आंहा जुदि गारियानो गैयाब्ला आंनाव जुदि थाखा फैसायानो गैयाब्ला आंनावथ' माब्लाबाबो फैनाय नङा नोंनाव माबा मोनसे थानांगोन सिखावा अब्लासो नोंनाव खावनो फैगोन बेबायदिनो आत्मिक जिबनाव नों इसोरनिफ्राय माबा मोनसे मोनदों सैताना बेखौ नोंनिफ्राय खावनानै लांनो नागिरदों नोंखौ खाबु होनो लुबैयाखै बियो इसोरनिफ्राय नोंखौ गोजानाव खालामनो सेस्था खालामदों बेनिखायनो जेसेबां गिर्जायाव थांदों नों इसोरनिफ्राय बोरखौ मोनदों इसोरनिफ्राय नोंनि मोननाय बोरखौ दिनै सैताना बोखारनानै लांनो थाखाय बे खायदा खालामदों बेनिखायनो इसोरनाव नों गोख्रोंसिनै गोब्राबसिनै फोथायथाबनानै था बाइबेलाव जोंखौ बुंदोंना नोंनि मोदोमनि सैनांनाय गोसोनि सैनांनाय आरो आत्मानि सैनांनाय गासैखौबो इसोरा नोंखौ सोखानो हाग्रा इसोर होनना बुंदों नों गोब्राबै इसोरनाव नांथाबनानै था थेंक इउ सुमित दैमारि गुड इभिनिं सार अके गुड इभिनिं टु थेंक इउ सो माच आच्छा बिलिथा नार्जारी हेल' आदा आं हादास अके थेंक इउ सो माच फरायबाय निरुदा दैमारि गुड इभिनिं सार गोबावनि उनाव दिनैसो लोगो मोनबाय लायबाय अके थेंक इउ अके हिमा बसुमतारी एसे भलिउमखौ खम खोनादों बन्धु अके भलिउमखौ आं बारायबाय खोनाबाय जानांगौ ना थेंक इउ सो माच लाइभआव बाहागो लानो थाखाय गोजोननाय थाबाय इसोरा बाख्नायथों जिगार नार्जारी ब्रादार आं रायमनानि आं एचएस एग्जाम लिरदों प्लिज आंनि रिजाल्ट मोजां जानायनि थाखाय प्लिज अन्नानै आरज खालाम अके आं आरज खालामगोन दसे उनाव कमेन्ट मोनसे खालामफिन आं नैबे कमेन्टखौ फरायग्रोनि आरजनि खावलायनायखौ मारियाम नार्जारी बिदिनो लाइभनि गेजेरजों इसोरनि गाहाम बाथ्रा लाबोबाय थादा अके थेंक इउ सो माच सेस्था खालामगोन हानायमानि ना प्रेमजित नार्जारी जों जोहोलाव सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय एसे बुंना हो आदा मानो गिर्जायावल' थांगासिनो मोजाङाव फैनो थाखाय मानो एसेबां खम अके मानो गिर्जायावल' थांगासिनो मोजाङाव फैनो थाखाय मानो एसेबां खम अके मोजाङाव फैनो गोब्राबथार मानोना बोथोरा मुगाया जोबनायनि थाखाय खाथिसै बाइबेलाव लिरनाय दङ नङा होमबा हारिजों हारि हादरजों हादर गासिबो जागासिनो दङ मोदोमनि लुबैनाया बारा जागोन गावखौ हमथानो हायि जालांगोन बाइबेलाव बुंदों बेनिखायनो इसोरनाव फोथायनाया गोब्राब जानांगोन गोख्रों जानांगोन नांथाबनानै थानांगोन जों गावजों गाव इसोरनि बाथ्राजों रायज्लायनांगोन जों इसोरनि बोसोनजों बुंनो नांगोन आं बेनि थाखाय मालाबा मोनसे मोजां टपिक लाना आं लाइभआव फैगोन बेखौ आं खावलायनाय थाबाय जेरिने मुसाहारि ब्रादार आंहा उदैयाव प्रब्लेम दङ प्लिज प्रेयार खालाम अके जय जिसु अके जय जिसु अके निजिरा बर' अके
आंनि फेमिलिनि थाखाय आरज खालामादा आंनि आइया बाबामोना इसोरखौ फोथायो नाथाय रायजोनि सुबुंफोरा हेंथा होनानै आंनि फेमिलिखौ रायजोआव जबरदस्ति लाखिना दोनदों। आइ आरो बाबामोन दाबो इसोरखौ फोथायो। इसोरा आंनि फेमिलिखौ आरो गसंफिननो थाखाय बोलो होदों आरो आरज खालाम। जागोन, थेंक इउ स' माच। हायोब्ला आङो पार्सनेलि मेसेन्जाराव मेसेज हरनानै दोन, आं बिनि थाखाय स्पेसियेलि आरज खालामगोन। जुनुरानि ब्रह्म, आंहा दासो आगे। थेंक इउ स' माच बिष्णु बसुमतारी, आमेन। मिथिंगा बर' आदा आंनि थाखायबो मोनसे आरज खालामदों। दिपि नार्जारि, दादा आंनि गेसनि थाखाय बिनानै होबावदो, गेसानो बारा जायो, सम सम जेबो जानो हायै बादि जायो। जागोन दे। जों इसोरनि अननायजों मोजाङै फरायलांनो हायो। माया आरो रोमै सासेया नार्स क्लास लागासिनो दं, अननानै बिनानै होदो आदा। आं आरजनि पइन्टसिम आं थांसै। अनजालि ब्रह्म, सार आंना गेस्ट्रिक आलसार जाना गोबां समनिफ्राय उदै साना दङ, नाथाय हस्पिटालाव थांना गोबां मुलि जाबाय, अब्लाबो उदै सागाया सार, नोंनिफ्राय आरज खावलायनो, नों आंनि थाखाय आरज बियोब्ला आं फोथायो हामजानायखौ मोनगोन। उदैयाव गाराय जाबाय सार, प्लिज आंनि थाखाय आरज खालामगोन, आं आसा खालामो। अनजालि ब्रह्मखौ आङो दै लाना खावलायदों। बे समावहाय दै लानानै मोनसे कमेन्ट खालामफिन। आं बे नोंनि जि लिरदों मा प्रब्लेम फिना अननायनि थाखाय आरज खालामदो। बे आरज प्रटल दैमारि आरो आंनि थाखाय जों सेस्था खालामगोन। प्रटल दैमारिनि थाखाय आरज खालामो। बे समावहाय जों आरज खालामो। हालेलुया, गोथां खुस्राफा, बे समाव नोंखौ हामबायनो फोरबो आफा। दिनै जों संसाराव मानसि हिसाबै थांनानै दङब्लाबो जोंनि जिउआव गोबां समस्या प्रब्लेमफोर फैयो फोरबो आफा। इजराइलिफोरा फोरबो आफा दिनैहाय दै लोंनो गोखा दै मोननायखाय नोंखौ कमप्लेन खालामदों आरो बेनि गेजेरजों मसिया खोथा साननानै नोंनियाव आरज खालामदों आरो बेनि आरजखौ नों खोनासंदों आरो बिदिनो बिनि मेगननि नोजोराव गंसे गन दिन्थिनानै बे दैयाव गारसननायाव बे दैया लोंजानाय जादों फोरबो आफा। नों गेदेर महिमाखौ दिन्थिदों। दिनैबो जों फोथायदों फोरबो आफा नोंनियाव, जायफोर बेक्तिफोरा दिनै गोबां गावनि गोसोनि समस्या, मोदोमनि समस्या आरो आत्मानि समस्याफोरखौ नोंनियाव लानानै फैदों, साफ्रोमखौबो जों नोंनियाव गथायग्रोगोन फोरबो आफा। बिसासखि बे समाव गथायदों जे प्रटल दैमारि आदा, बि दिनै गोबां समनिफ्रायनो देहानि सैनांनायजों भुगिनांनानै दं फोरबो आफा। बि पेरालाइसजों गोग्लैनानै दं फोरबो। बिनि आत्मायाव बिनि देहा सोलेराव नांगौ जानाय गासैखौबो नों होदो फोरबो आफा। बिनि गोसोफोरखौ नोंनि आत्माजों स्पर्श खालामदो फोरबो। नोंनि गोथार आत्माजों बिनि जिबनाव स्पर्श खालामदो। नोंनि गोथार आगदा आखाइजों बिनि सैनांनाय देहानि अंगफोराव नोङो टाच खालामदो आरो बिनि गासैखौबो नों सोखानायखौ होदो फोरबो आफा। बिनि गासै सानाय सुनाय सैनांनाय गासैखौबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङाव नों गोजान खालामदो फोरबो आफा। हामबायदों बिथांनि जिबनखौ नों नाजावबाय आरो नोंनि गेदेर खामानि आरो महिमा बेनि गेजेरजों नों दिन्थिगोन जों फोथायदों। हामबायनायजों गुसुं आरो सास्र बासाय ख्रिस्ट फोरबो जिसुनि मुङै बिबाय, आमेन। गोजोन्थों, थेंक इउ। बैदि बाग्लारि, दादा आंनि थाखायबो मोनसे गिदिर आरज खालामनो, गोबां देहानि थाखाय। चाइनिज खर' सानायफोरजों गोबां सैनांनाय आरो एबिलिस बसुमतारी गाबोननि दिनाव पार्स एडमिसन एडमिसन लागोन आरो गोबां दुस्थ' अखा बायदिसिना दंफैयो। आरज खालामो दाना बोहैथिनि थाखाय आरज खालामो। बोहैथिनि थाखाय जों आरज खालामो। बे समाव गोबां देहानि थाखाय सैनांगौ। हालेलुया, गोथां खुस्राफा, बे समाव नोंखौ हामबाय होनबावदों आरो बे समाव गथायदों स्पेसियेलि
जे सिस्टर बोहैथिफोर बापा बिदि देहानि गोबां सैनांनायजों भुगिनांनायफोर बापा बिनि सैनांनाय देहानि अंगफोरखौ नोंनि आथिं गुदियाव गथायदोंफोर बापा नों रेस्टर खालामनानै होदोफोर बापा बिनि गासै सैनांनायफोरखौ फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङाव गोजान खालामदोफोर बापा बिनि आत्मायाव नोङो खोथा बुंदोफोर बापा बिनि गासै देहा सोलेर इमोशन आरो स्पिरिचुअल नों हिलिं खालामदो बाबा नोंनि आत्माजों बिनि जिबनाव नों स्पर्श खालामदो नोंनि गोथार आगदा आखाइजों बिनि गोसोफोरखौ नों सौदो आरो खेवनानै होदो बिनि गोसोआव नों गेदेर खामानि मावदो बाबा नोंनि आत्माजों बिनि जिबनखौ नों स्पर्श खालामदो बाबा बे जिखिनि प्रब्लेमाव समस्यायाव उदैनि खर'नि मोदोमनि गासै प्रब्लेमफोरखौ जों नोंनि आथिं गुदियाव गथायदों बाबा नोंनि गोथार आगदा आखाइजों बेखौ नोङो टाच खालामदो आरो बिनि गासै सैनांनायफोरखौ नों गोजान खालामदो जिउनि गोजोननायखौ नोङो होदो बिसासखि बे समाव गथाय बिनि न'खरनि साफ्रोमखौबो नोंनि आथिं गुदियाव गथायदों बिनि गथ'फोरनि फरायनाय गासैखौबो नोंनि आथिं गुदियाव गथायदों बाबा नोंनि अननायजों बिसोरखौ नों बेंदो दैदेनदो आरो जेब्लायबो बिसोरखौ नोंनि अननायजों गसंथानो हानाय मोजां न'खर खालामदो बाबा हामबायनो बे समाव जोंनि आरज खोनासंनायनि थाखाय गुसुं आरज सासेल' बासायग्रा ख्रिस्ट'फोरबो जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोन्थों थेंक इउ स' माच फुंबिलि नार्जारि आदा आं क'क्राझार झारबारिनि आंनि थाखायबो आरज खालाम आं बेंगालरावसो दङ अके आं दा खेबसेनो आरज खालामसिगोन बिबाथाय मेनलि बिसय थानायखाय आं आरज खालामदों बिनि उनाव आं दा खेबसेनो आरज खालामगोन मारियाम नार्जारि आदा जोंहानि बाबानि उदैयाव लिभारनि प्रब्लेम जादों आरज खालामना अके हालेलुया गोथांखौ इस्राफा बे समाव नोंखौ हामबाय बयदांफोर बाफा जि बिनानाव मारियाम नार्जारि बिनि बिफा उदैयाव जि प्रब्लेम जि समस्या जि बेमारजों बे भुगिनांनानै दंफोर बाबा नों आफाया मिन्थिगौफोर बाबा बेनिखायनो जों नोंनियाव फोथायदोंफोर बाबा नों जेब्ला संसाराव बुहुमाव दंमोन नों गोबां खानाफोरखौ नों नुहोदों गोबां लेंग्राफोरखौ नों थाबायहोदोंफोर बाबा बरंस नोङो थैनाय लाजारखौ नोङो फोथांदोंफोर बाबा बेनिखायनो जों दिनै नोंनियाव फोथायदों आरो गथायदोंफोर बाबा बिनि साधारन उदैनि बेरामखौ नोंनि गोथार आत्माजों नों सुफुंदो आरो बिनि जिबनाव नों गेदेर खामानि मावदों नोंनि गोथार आगदा आखाइजों बिनि सैनांनाय देहानि अंगफ्राव नोङो टाच खालामदो आरो बिनि गासै सैनांनाय भुगिनायखौ नों फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङाव दानो गोजान खालामदो बाबा हामबायनो जों बे गुसुं आरज सासेल' बासायग्रा ख्रिस्ट' फोरबो जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोन्थों थेंक इउ आं थाब फोजोबनोसै खालामनि बिलिता नार्जारि सार आंनि थाखाय आरज खालाम गेस बारा जागासिनो आरो खर' साबाय थायो उदैबो सायो आंनि न'खरनि थाखायबो आरज खालाम जाहाथे गोथारै जिउ खुंनानै अके बिलिता नार्जारि दैफोर लाब्ला मोजां जायो आरोना बेनिखायनो आं खावलायखाबाय सोरबा जुदि आरज खालामजानोबा दै लानानै थाखानो हागोन आं खावलायबाय थेंक इउ बिलिता नार्जारिनि थाखाय आरज खालामनि हालेलुया गोथांखौ इस्राफा बे समाव नोंखौ हामबाय होनदों आरो नोंनियाव गथायदों जि बिलिताफोर बाबा दिनै गावनि देहानि थाखाय नोंनियाव फोथायदों नोंनियाव सारेन्डार खालामदों बाबा बिनि सारेन्डार आखाइ दिखांनायखौ नों नाजाहोदों बाबा गाव पापिब्लाबो जों दिनै नों जोंनि बिनायफोरखौ नों खोनासङोफोर बाबा जोंनि गाबनायखौ नों खोनासङोखाय जों नोंनियाव भरसा खालामो नोंनियावनो आसा खालामो बाबा बेनि जे उदैनि प्रब्लेम जे खर'नि प्रब्लेम गासै समस्याफोरखौ नोंनि गोथार आगदा आखाइजों नोङो दांदो आरो बिनि नोङो हुस्थ' खालामदो प्रभु बिनि गासै सैनांनाय देहानि बेरामफोरखौ नों फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङाव दानो गोजान खालामदो प्रभु हामबायनो बे समाव जोंनि आरजखौ नों खोनासङो आरो नोङो फिननाय होग्रा इसोरखाय जों फोथायबाय बे थाबैनो रिजाल्ट मोनगोन नोंनि गौरब महिमा आरो प्रसंसा जागोन हामबायनो जों गुसुं आरज सासेल' बासायग्रा ख्रिस्ट'फोरबो जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोन्थों थेंक इउ मसिन नार्जारि आरो जोंनि न'खरनि थाखायबो आरज अके आं दा बिदिखौ आं खेबसेनो खालामगोन प्रेज द लर्ड हसाना बसुमतारि प्रेज द लर्ड अके हालेलुया एडवार्ड बासु आमेन अके आमेन थेंक इउ आं आखायाव दै लाबाय सार अके गेस्ट्रिक प्रब्लेममोन ना उदैनि आरज खालामनि अनजालि ब्रह्मनि थाखाय जों आरज खालामना अन्नानै मेगननि सिब गोनां खावलायदों आखावला अनजालि ब्रह्मखौ
할렐루야 गोथांखौ इसोराफा बे समाव नोंखौ हामबायनो बावदों फोरबोफा बिसेसखि बे समाव गथायदों जि अनजालि ब्रह्म बे दिनै मोदोमनि सैनांनायजों भुगिनांनानै दं बेनि उदै बेनि देहा सोलेर जों नोंनि आथिं गुदियाव गथायदों फोरबोफा नोंनि अननायजों सोरजि जानाय नोंनि बे लिंजोखौ नोङो अनखांदो फोरबोफा बेनि खुगायाव बेनि खर'आव बेनि मोदोमाव थानानै नोङो गेदेर खामानि मावदो नोंनि गोथार आत्माजों बेनि जिबनखौ नों स्पर्श खालामदो फोरबोफा नोंनि गोथार आगदा आखाइजों बेनि सैनांनाय देहानि अंगफोराव नों बिलिरदो आरो बेनि गासैखौबो नों सोखा जानायखौ होदो फोरबोफा उदैनि जि गेसनि प्रब्लेम आलसार प्रब्लेम फोरबोफा जि बेरामजों बियो भुगिनांनानै दं गासैखौबो नों सोखानो हाग्रा इसोरखाय जों नोंनियाव जेरै बरसा खालामदों आरो बियो फोथायदों फोरबोफा बेनि फोथायनायखौ नों माब्लाबाबो हलाय खालामनाय नङा बेनि आत्मायाव नोङो खोथा बुंदों फोरबोफा बि दिनै गोसो गाबदों नोंनियाव गाबनायजों फैदों बेखौ नों नाजावबाय बेनि थाखाय नोंखौ हामबाय होनदों फोरबो थाबैनो बियो सोखा जानायखौ मोनगोन नोंनि आत्माजों बेनि जिबनाव नों गेदेर खामानि मावबाय बेनि थाखाय नोंखौ हामबाय होनदों फोरबोफा बिसेसखि बे समाव गथायदों बे जि आखायाव दै लाबाय फोरबोफा बे दैखौ नोङो गोथार खालामदो नोंनि गोथार आत्माजों बे दैयाव नों सुफुंदो नोंनि गोथार जिउजों नों बे दैखौ स्पर्श खालामदो नोंनि गोथार हांखौ बे दैयाव नोङो सुफुंदो फोरबोफा आरो नोंनि गोथार आगदा आखाइजों बे दैखौ नोङो दांदो आरो नोङो नोंनि गेदेर महिमा बे दैनि गेजेरजों नों नुजाहोगोन जों फोथायदों फोरबोफा बे दैखौ जेराव सारगोन जेराव लोंगोन फोरबोफा बेनि गासै अहुसि आत्मानि गाज्रि खामानिफ्रा गोजान जागोन आरो बेजोंनो बियो सोखा जानायखौ मोनगोन हामबाय बे समाव जोंनि आरजखौ नों खोनासंबाय बेनि आत्मायाव थानानै गेदेर खामानि मावदो बेनि देहा सोलेराव थानानै गेदेर खामानि मावदो फोरबोफा बेनि इमोसनाव बेनि गोसोफोराव थानानै नोङो गेदेर खामानि मावदो मानोना नोङो जोंनि मोदोमनि जोंनि गोसोनि आरो जोंनि आत्मानि सोखाग्रा इसोरखाय जों नोंनियाव फोथायनानै बे गुसुं आरज आस्रा बासारा खृष्टफोरखौ जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोन्थों थेंक इउ सो माच प्रेमजि नार्जारि आदा आंखौबो आरज खालामना होदो थाबायनाय समाव आन्दां मिन्दां मोनो आरो गिर्जा हाबनाय समावबो उसुखुथु जायो अननानै इसोरनियाव बिनो थाखाय नों दादाखौ खावलायनाय जाबाय अके प्रेमजि नार्जारिनि थाखाय आरज खालामना थाबायनाय समाव आन्दां मिन्दां मोनो अके बेखौ मिथिगोन हालेलुया गोथांखौ इसोरफा बे समाव नोंखौ हामबाय होनबावदों जे फंबाय जे प्रेमजित फोरबोफा बे दिनै देहानि गोबां प्रब्लेमाव भुगिनांनानै दं नों बे गासैखौबो मिथिगौ फोरबोफा बिनि थाखाय बियो दिनै नोंनियाव फोथायदों आरो गावखौ गथायदों फोरबोफा बे थाबायनायाव जि आन्दां मिन्दां मोनो फोरबोफा देहायाव नांगौ जानाय गासै गोहो आरो सक्तिफोरखौ नों बेनो होदो फोरबोफा नोंनि गोथार आत्माजों बेनि जिबनखौ नों स्पर्श खालाम नोंनि गोथार आगदा आखाइजों बेखौ नोङो दांदो आरो नों सोखा जानायखौ होदो फोरबोफा आरो जि गिर्जा थाङो फोरबोफा बे समाव सैताना बेखौ गोबां खायदा लायो खाबु लायो फोरबोफा नोंनिफ्राय गोजान खालामनो जुनि बेनि गोसोखौ गाज्रि सानहोनो जुनिहाय बियो गोबां खायदा लायो फोरबोफा नोंखौ फोथायनायनिफ्राय एंस्लद होनो सैताना दिनै खाबु लादों बेनिखायनो बेनि आत्माखौ नों बोलोगोरासिन खालामदो फोरबोफा बेनि जिबनाव नोंखौ फोथायनो हानाय गोख्रोंसिन फोथायनायखौ लानानै फैदो फोरबोफा हामबाय होनो बे समाव जोंनि आरजखौ नों खोनासंबाय आरो बेनि जिबनाव बेनि देहायाव बेनि आत्मायाव नों गेदेर खामानि मावदो नोंनि गोथार जिउजों जेब्लाबो बेखौ लोगोसे दैदेनलायदो हामबायनायजों गुसुं आरज सास्लाबासारा खृष्टफोरखौ जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोन्थों थेंक इउ बिश्वजित नार्जारि आदा आंनि थाखायबो आरज खालाम आंनि जिउआव समयसायानो जोबनो थाङा मोनसे नङा मोनसे अके आं बेनि थाखाय दा खेबसेनो जोबनायाव आरज खालामगोन बिश्वजित नार्जारि फंबायनि थाखायबो जिखुनु प्लिज ब्रादार आंनि रितुलनि थाखाय प्लिज रितुल ना प्रब्लेमा मामोन एसे बिसयखौ लिरबा मोजां जायो जिगान नार्जारि अननानै लिरना हरनो खावलायबाय रोंला बिश्वजित गोजोननाय थाबाय माहिदिमा प्रेज द लर्ड अके हालेलुया बिश्वजित जाबाय थायो अके बिश्वजितनि प्रब्लेम ना हालेलुया गोथांखौ इसोरफा बे समाव नोंखौ हामबायनो फोरबोफा जि फंबाय जि बिश्वजित बे दिनै गावनि गोसोखौ लानानै गावनि देहाखौ लानानै गावनि जिबन गावनि थांनानै थानायखौ लानानै गोबां कनफिउसआव दं फोरबोफा बिदिनो साननो हानाय गोहोखौबो होदो फोरबो बिनि देहायाव नांगौ जानाय गासै गोहो आरो सक्तिफोरखौ होदो फोरबोफा बे
ji समायसायाव ji प्रब्लेमाव गोग्लैनानै थाया थांमानोफोरबा नोंनि आत्माजों बिनि जिबनखौ नों स्पर्श खालामदों नोंनि गोथार आगदा आखाइजों बिनि आखायाव हमनानै नों दैथिंदोफोरबाफा मोजां गाज्रि बेखौ सिनायनो हानाय बिनो गियानखौ आरो गोहोखौ होदोफोरबाफा हामबायनो बे समाव जोंनि आर'जखौ नों खोनासंबाय आरो बिनि जिबनाव गेदेर खामानि मावगोन आरो बेखौ दैदेनगोन हामबायनायजों गुसुं आरो सासल बासाय खृष्टफोर जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोनथों थेंक इउ आदसा आदा आंनि थाखायबो आर'ज खालाम आदा आंहा न'खर दैदेननायाव जोबोद खस्थ' जानानै दं अके आं आर'ज खालामो दा आदसा मारियाम आरोबाव मोनसे रिकुवेस्ट आदा जों न'आव गैया तामिलनाडुआवसो दंफैयो गोबां न'खरनि प्रब्लेमनि थाखाय जों बिमा बिफा बिदा बिनानाव आलादा आलादा जानांनानै दं बेनि थाखायबो आर'ज खालामना हो आदा अके मारियामोना बिसोरखौ लिरफिनब्ला गोजोननाय मोनगौमोनथाय मारियाम बिनानावखौ आं बे समाव खावलायबाय थाबैनो लिरना हरनो आंनो बारा सम गैला 15 मिनिट दङ कल्पना नार्जारी आंनि न'खरनि थाखाय आर'ज खालाम ब्रादार आंहा गोबां दुखु दङ अबथिरा बिसाय गोमालांनायनि अके सानै बिसायखौ लानानै अके हालेवनाय गोथांखौ सिराफा बे समाव नोंखौ हामबाय नोंफोरबा बिसासके बे समाव कल्पना बिथांखौ नोंनि आथिं मुदायाव गथायदों आरो बिनि सानै गथ'फोरखौ नोंनि आथिं मुदायाव गथायदों फोरबाफा बिनि बिसाया दिनै अबथिरा संसारनिफ्राय बिसोरखौ गारनानै थांबाय जों फोथायदों फोरबाफा बियो सोरगोआव नोंजों लोगोसे थागोन आरो सानसे समाव सोरगोआव जोङो बयबो लोगो मोनगोन बेनिखायनो बिनि थालांनाय न'खरखौ जों नोंनि आथिं मुदायाव गथायदों फोरबाफा बेनि गथ'फोरनि खांनाय बानाय नांगौ जानाय बुद्धि गियानफोरखौ बिमानि गेजेरजों मोननो हानाय बिनि गियान आरो बुद्धिखौ होदो फोरबाफा नोंनि अननायजों बिसोरखौनो जेब्लाबो बेंदो आरो दैदेनदो फोरबाफा संसाराव एसेबांखि समस्याफोर फैयाथों मानो जेब्लाबो नोंखौ सिगाङाव दोननानै सौसिलांनो हानाय गोहोखौ होदो हामबायनायजों गुसुं आरो सासल बासाय खृष्टफोर जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोनथों ममि बसुमतारी हाय आदा गुड इभिनिं आंनि थाखायबो आर'जखौ लाफादो ब्लाड खमि जानायखाय देहाखौ लोरबां मोनो अके हालेवनाय गोथांखौ सिराफा दानि बे समाव नोंखौ हामबाय होनबावदों फोरबाफा जि बिनानाव ममि फोरबाफा बे दिनैहाय बिनि देहायाव नांगौ जानाय बायदि थैनि खमि दं फोरबाफा बेनिखायनो बिनि देहायाव थांनानै गेदेर खामानि मावदो बिनो बोलो होदो फोरबाफा देहायाव थैनि थाखाय नांगौ जानाय गासै गोहो आरो सक्तिफोरखौ नोङो जगायनानै होदो फोरबाफा मोदोम हिसाबै बिनो खुस्थ' देहा होदो फोरबाफा आत्मिकावबो बिनो खुस्थ' खालामदो फोरबाफा आरो इमसनेलि गोसोआवबो बेखौहाय रंजाहोदो फोरबाफा नोंनि अननाय आशीर्बाद आरो बोरनि गेजेरजों बेखौ नोङो दैदेनदो जेब्लायबो नोंखौ सिगाङाव दोननानै गावनि जिउखौ दैदेननो हानाय बेबायदि बोरखौ होदो हामबायनायजों गुसुं आरो सासल बासाय खृष्टफोर जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोनथों बिलिता नार्जारी थेंक इउ सार आंनि थाखाय आर'ज खालामनायनि थाखाय इसोरा नोंखौ बोर होदों आमेन अके आमेन थेंक इउ स' माच इसोरा बाख्नाय जादों अके लुसिना दैमारि ब्रादार आंनि न'खरनि थाखायबो आर'ज खालामनो जाहाथे जोंनि न'खरा इसोरखौ अके लानायाव गुरै जानो हायो अके इसोरखौ लानायाव गुरै जानो हायो अके आं दा जोबनायाव खेबसेनो आर'ज खालामसिगोन दै अनजालि ब्रह्म थेंक इउ सार अके मस्ट वेलकाम अके आलेक्स गयारि बेनि थाखाय आर'ज खालाम फरायनो गोसो जानाय बायदि अके आं दा बे फरायसाफोरनि थाखाय खेबसेनो आर'ज खालामनो जोबनाय सिरियावहाय प्रेमजित नार्जारी हामबायसै आदा आंनि थाखाय आर'ज खालामनायनि थाखाय आरो इसोरखौबो हाजासे हामबाय होनो अके आमेन थेंक इउ स' माच इसोरा बाख्नाय जाथों मिथिंगा बसुमतारी मिथिंगा अके आदा आं फाइल जाना दङ आंनो बिना होदो अके दै लादोंब्ला मोजां अके दै ला मिथिंगाखौ आं बे समाव खावलायबाय दै लानो थाखाय बिनि उनाव आंनो मोनसे फिसा कमेन्ट खालामना हरनो जाबाय आंनियाव नैबे कमेन्टआवहाय माखासे आर'जनि खावलायनाय दंमोन आं बिसोरखौ लानि सोरबा आर'जनि खावलायनाय दङ थाब थाब हरदो नैबे आर'जनि खावलायनाय दं अके दहाय सासे HSLC रिजाल्टनि थाखाय होदों नामा जायफ्रा मेट्रिक होखांबाय बिथांमोननि थाखाय जों आर'ज खालाम नैबेयावबो खावलायनाय दं एस बरगयारि प्रे फर सुइट बरगयारि HSLC रिजाल्टनि थाखाय आर'ज खालामदों खावलायदों बेनिखायनो जों गथायनि बे समाव गासै फरायसाफोरनि थाखाय दै
बे समाव आर'ज खालामनि हालेलुया गोथांखौ सोराफा बे समाव नोंखौ हामबाय बावदोंफोर बाबा जायफोर बेक्तिफ्रा दिनैहाय नोंनियाव कमेन्टनि गेजेरजों आरो मेसेन्जारनि गेजेरजों नोंनियाव आर'ज गथायदोंफोर बाबा गावनि गथ'फोरनि जुनै गावनि फरायनायनि जुनैहायफोर बाबा जायफोरनिखि मेट्रिक हायार सेकेन्डारि एग्जामनि थाखाय रिजाल्टनि थाखाय थाम थिम जानानै दं बिथांमोननो मोजां रिजाल्ट मोजां फिथाइ जायफोरनिखि नोंखौ फोथायदों जायफोरनिखि नोंनियाव नांथाबनानै थादों बिसोरनो नों मोजां फिथाइ थायहोयोखाय जों नोंनियाव गथायदोंफोर बाबा बिसोरो मोजां रिजाल्ट लानानै पास खालामनो हागोन उननि समाव नोंखौ गौरब महिमा आरो प्रशंसा खालामनो हागोन जों फोथायदोंफोर बाबा फैबाय थानाय समाव बिसोर साफा साफा मोजां नोंनि लें जानो हागोन संसाराव थांनानै थानायाव नोंखौ गौरब महिमा आरो प्रशंसा खालामनो हागोन नोंखौ लानानै गावनि जिबनखौ गावनि नामखौ खामायनो हागोन फोरबा गासैबो नोंनि गौरब आरो महिमा आरो प्रशंसा जाथोंफोर बाबा हामबायनाय बे समाव जायफोरनिखि फरायसाफोर जायफोरनिखि एग्जाम सोलिगासिनो दंफोर बाबा जायफोरनिखि एग्जाम जोब्बाय रिजाल्टनि थाखाय थाम थिम जानानै दं बिथांमोनखौबो नोंनि आथिं गुदियाव गथायबाय नों गासैखौबो दैदेनदो बिसोरनि आत्मायाव बिसोरनि गोसोआव बिसोरनि देहायाव थानानै खामानि मावदो आरो दैदेनदो हामबायनायजों गुसुं आर'ज सास्लोबासो खृष्टफोर जिसुनि मुङै बिबाय आमेन थेंक इउ सुजाना मोसाहारि लिरदों आदा आंनि फंबायनि थाखाय आर'ज खालाम जाहाथे साख्रि थाबैनो जानाय बायदि आरो आंनि न'खरनि थाखायबो आर'ज आमेन आमेन अके आं दा साख्रिनि थाखाय खेबसेनो आर'ज खालामसिगोन मम्मी थेंक इउ सो माच आदा इसोरा बाख्नायजाथों अके आमेन थेंक इउ सो माच मिथिंगा अके दै लाबायना अके गोजोननाय थाबाय फंबाय आंनिखौ आर'ज खालामनायनि थाखाय गोबाव सम जाबायमोन नोंनि लाइभ नायनो हाया अके आंबो लाइभआव गोबाव जाखायाखै मैयानिफ्रायसो आं फैदों दाबोनि इलेक्सननि माखासे खामानि दङखाय सोलाबनाय नङा बेबायदिखाय आं दिनै फैबाय मिथिंगानि थाखाय जों आर'ज खालामनि जि पाइल्स बेरामजों बे भुगिनांनाय दंना जि दै लाबाय जों बेखौ गथायनि हालेलुया गोथांखौ सोराफा बे समाव नोंखौ हामबायनो बावदोंफोर बाबा आरो नोंनियाव गथायदों जे फंबाय मिथिंगा बसुमतारिफोर बाबा बे दिनै मोदोमनि पाइल्स बेरामजोंबो भुगिनांनानै दंफोर बाबा बेनि देहाखौ नोंनि आथिं गुदियाव गथायदों मानोना बे देहाया नोंनिनोफोर बाबा बे दिनै नोंनियाव सारेन्डार खालामदों नोंनियाव राहा नागिरदों नोंनियाव आश्रय नागिरदोंफोर बाबा बेनि गाबज्रिनायखौ नों खोनासंदोंफोर बाबा इज्राइलनि थाखाय मसे जेरै नोंनियाव आर'ज गाबनायखौ नों खोनासंदों आरो फिननाय होदोंफोर बाबा दिनै जोंबो बे मिथिंगानि थाखाय नोंनियाव आर'ज गाबदोंफोर बाबा नोङो खोनासंदो जानो हागौ बे बेरामनि थाखाय बे फंबाय गोबां खस्थ' मोननो सैनाङो बेनिखायनो बिनि सैनांनाय देहाखौ नोंनि आथिं गुदियाव गथायदोंफोर नोंनि आत्माजों बेनि जिबनखौ नों सौदोफोर बाबा सोंदो आरो बिनि आत्माया नों गेदेर खामानि मावदो नोंनि गोथार आगदा आखाइजों बिनि सैनांनाय देहानि अंगआव नोङो बिलिरदो आरो बिनि सोखा जानायखौ होदोफोर बाबा नोंनि आत्माजों बिनि जिबनाव नोङो गेदेर खामानि मावदो बिनि आत्मायाव नों खोथा बुंदोफोर बाबा जों फोथायदों जों नोंनो गथायदों बिश्वासके फंबाय जे आखायाव दै लाबाय बे दैखौ नों आफाया गोथार खालामदों नोंनि गोथार आत्माजों बे दैखौ नों सुफुंदोफोर बाबा नोंनि गोथार हांजों बे दैखौ नोङो सुनानै होदो आरो नोंनि गोथार आगदा आखाइजों बे दैयाव नोङो दांदो आरो बेखौ नों गोथार खालामदो जेराव सारगोन लोंगोन फुनगोन गासैबो बेनि बेराम सैनांनायफ्रा गोजान जागोन आरो बेजोंनो बे सोखा जानायखौ मोनगोन नोंनि गौरब महिमा आरो प्रशंसा नोंखौ सायख' होनो हागोन जों फोथायदोंफोर बाबा बे फंबायनि देहा मोदोम जिउ गासैखौ नोंनि आथिं गुदियाव गथायबाय हामबायनायजों गुसुं आर'ज सास्लोबासो खृष्ट प्रभु जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोन्थों थेंक इउ आंनिसिम आर'ज खालामनाय दंबावो रुपेश्वरी बसुमतारी आंनि फिसाज्ला आशिसनि थाखायबो आर'ज खालामनानै होदो बेनि थाखायबो फंबाया मोनथिखायो जेरावखि थाया अके मानो बेनि सोलिनाया ख्रिस्टियान आखल आखु सोलिनो हायो गिर्जाफोराव बाहागो लानो हायो आरो गावखौ इसोरनि गथायना होनो हायो आर'ज खावलायनाय थाबाय अके थेंक इउ आं दा खेबसेनो जोबनायाव आर'ज खालामसिगोन अके आंनि खावलायनाय आंनि सोलेर जिबननि थाखाय अके अक्ट'बियार बरगयारि जागोन दा जोबनायाव फारसे जों आर'ज खालामगोन लसेन नार्जारि सार आंनि थाखायबो आर'ज खालायदो आंहा न'खर खुंनायाव खस्थ' जादों आरो थाखा फैसाबो थगायजागासिनो दं अके जों दा खालामगोन बुहरसेला अके आदा आं थायो तामिलनाडुआव थायो आं दायो मोनजागासिनो दं आदा अननानै आंखौबो आर'जआव लाफादो अके जों दा आर'ज खालामगोन आब्दुल्ला इसवारी आंनि थाखायबो आर'ज खालाम आं जेराव इसोरनि खामानियाव बाहागो लानो हानाय बायदि अके जागोन
미팅가 나자리 아다 앙능니 바이벨 시리 포레네고 जोबोद मोजां मोनो खोनासंनो आरो आंबो सोलोंनो हास्थायो आंबो बाइबेलनि बाथ्राखौ बुजिनो गुबुनफोरनो खोन्थानो हानायनि इसोरनो आरज खालामना होदो अननानै अके मिथिंगा नाजानो थाखाय जों आरज खालामनि हालेलुया गोथां गुवासोराफा बे समाव नोंखौ हामबायनो जे बिनानाव मिथिंगा फोरबाफा बिदिनो नोंनि बाथ्राखौ खोनासंनो मोजां मोनो खोनासंनायजोंल' नङा फोरबाफा बेखौ गावनि जिउआव लानानै गुबुनफोरनो फोसावनो बियो गोसो जायो बेनिखायनो बेनि आत्मायाव नोङो खामानि मावदो बेखौ फोरोंदो फोरबाफा संसाराव थांनानै थानाय समाव नोंनि अननायखौ गुबुननोबो होनो हानाय बायदि बेनि जिबनाव थानानै नों खामानि मावदो बेनि बुजिनो हानाय गियानखौ होदो मोनदांनो हानाय गोहोखौ होदो फोरबाफा आरो गुबुनखौ फोरोंनो हानाय गोहो आरो सक्तिखौ होदो हामबाय नों बेनि जिबनाव नों गेदेर खामानि मावदो नोंनि अननायखौ दोनदो बे गुसुं आरो सासेल' बासायग्रा ख्रिस्ट फोरबो जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोन्थों थेंक इउ उदांस्रि बसुमतारी आदा आंनि फिसा गोरोबथा बसुमतारीनि थाखाय आरज खालाम एसे खिनायाव खस्थ' मोना अके हालेलुया गोथां गुवासोराफा बे समाव नोंखौ हामबाय नों फोरबाफा जे उदांस्रि बिनानावनि जे बिसास्ला गोरोबथा फोरबाफा बे दिनै देहानि सैनांनायजों भुगिनांनाय दं जेरावनाखि बियो खिनाय समाव खस्थ' मोनो होननानै बुंदों फोरबाफा बेनिखायनो बे गासै सैनांनाय देहानि अंगफोरखौ नों मिथिगौ बेनि सैनांनाय देहानि अंग'नो गेदेर खामानि मावदों नों गोथार आत्माजों नों स्पर्श खालामदो आरो बेनि गासै देहा सोलेर जिउखौ नों स्पर्श खालामदो आरो नोंनि अननायजों नों बेखौ सुफुंदो फोरबाफा बे सोखा जानायखौ मोनगोन जों फोथायदों जों नोंनियाव गथायदों फोरबाफा हामबायनायजों गुसुं आरो सास्त्र बासायग्रा ख्रिस्ट फोरबो जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोन्थों थेंक इउ अके आंनि फिसाजो एलिनानि थाखायबो लाफादो ब्रादार जेन' मोजां फरायनाय इसोरनि खामानि मावनो हानाय बायदि अके थेंक इउ स माच दा जोबनाय सिगां आं खेबसेनो आरज खालामसिगोन माइदां दैमारि आंनि गथ'नि थाखाय आरज खावलायो नायथाबाय आंनि गथ'आ फरायनायाव जोबोद दुरबल आरो अके अख्रा जाहाथे बे आरजनि गेजेरजों इसोरा आशीर्बाद खालामो अके जागोन आंहा मैया फिसालाया आरज खावलायबाय अके फिसाज्ला अके आंहा मैया फिसाज्ला मोनदों आरज खावलायबाय अके जागोन दे इसोरा दैदेनगोन सिन्था खालामनो नाङा आं पल्टन बसुमतारी आंखौबो आरजआव लाफादो केन्सार जादों बिब' आमेन अके अननानै दै लायोब्ला मोजां आरोना बेयाव मोजां नामखौ आं लिरनानै पल्टन बसुमतारी अननानै नोंथाङा जुदि नायदोंब्ला आंनो पार्सनेलि मेसेन्जाराव मेसेज खालामनानै हर आरो नोंनि मबाइल नाम्बारखौ शेयार खालामनानै हर केन्सार जादों बिब'आव होननानै बुंदोंना बिनि थाखाय जों आरज खालामगोन आंनो स्पेसियेलि मेसेज खालामनानै हर आरो मबाइल नाम्बारखौ शेयार खालामनानै हर आं खावलायनाय थाबाय बेयाव डिसप्ले नामा बेलेग बेनिफ्राय आं पल्टन बसुमतारीनो बिथांखौ आं खावलायबाय जों आरज खालामनो बिनि थाखाय ना पल्टन बसुमतारीनि थाखाय जों आरज खालामनि पल्टननि थाखाय जों आरज खालामनि हालेलुया गोथां गुवासोराफा बे समाव नोंखौ हामबाय मावदों जि ब्रादार पल्टन बसुमतारी बे दिनैहाय केन्सार बेरामजों भुगिनांनानै दं जाय बेरामा सोखानो गोब्राब फोरबाफा गिथावना नाथाय जों फोथायो नोङो गिथावना बेरामनिख्रुइबो गिथावना थैनायखौ नोङो फोथांग्रा इसोर नोङो लाजारुसखौ नों फोथांदों नोङो गावनो कालभारिनि क्रुसाव दोथाब जाहोनानै सानथामाव नों सिखांफिनदों फोरबाफा नोङो थैनायखौ फेजेनग्रा इसोरखाय जों नोंनियाव गथायदों बे फंबायनि केन्सार बेराम फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङाव दानो गोजान खालामदो फोरबाफा नोंनि गोथार आगदा आखाइजों बेनि सैनांनाय देहानि जिबराव बेराम जादों जिब गाराय जादों नोंनि गोथार आगदा आखाइजों स्पर्श खालामदो आरो बेनो नों सोखा जानायखौ होदो फोरबाफा नोंनि गोथार आत्माजों नोंनि जिबनाव नोङो खोथा बुंदो आरो गेदेर खामानि मावदो फोरबाफा हामबायनो जोंनि आरजखौ नों खोनासंबाय बेनि देहायाव खामानि मावदो बेनि गोसोआव खामानि मावदो बेनि आत्मायाव नोङो खामानि मावदो फोरबाफा थाबैनो बियो सोखा जानायखौ मोनगोन आरो नोंखौ सायख' होगोन जों फोथायदों फोरबाफा मानोना नोङो थैनायनिफ्राय फोथांग्रा इसोर हामबायनो बे समाव जोंनि आरजजों खोनासंबाय गुसुं आरो सासेल' बासायग्रा ख्रिस्ट फोरबो जिसुनि मुङै बिबाय आमेन गोजोन्थों थेंक इउ स' माच
Oke. Oke, Kolpana Narzari, thank you brother. Arus खालामनो हानायनि थाखाय इसोरा नोंखौ बोर होदों. Next live prayer-आव बाहागो लानो नेनानै थागोन माब्ला लाइभ फैगोन खिन्था ब्रादार. अके, आं दिनै लाइभनि बाथ्राखौ बुंथ'आ. आङो मंगलबार बा बुधबार बा बृहस्पतिबार आं सेस्था खालामो. आङो रिल्सनि गेजेरजों खोन्थागोन, नोंथांमोना मिथिनो मोनगोन. थेंक इउ. मिखिला गयारि, pray for our financial problem. अके, आं दा खेबसेनो आरज खालामसिगोन दै अननानै. मिखिला मिथिंगा बसुमतारी, आदा दैखौ मा खालामनो नांगौ आदा? अके, दैखौ लों आरो हायोब्ला फोन सात आरोना जेराव प्रब्लेम जादों, जेराव उसुबिदा जादों, नोङो जिसुनि नाम लानानै लोंनानै हो गरथाम बेबायदिनो. आरो माखासे दंबावो. Pray for me, I am suffering from stroke. अके, इराक दैमारि स्ट्रक जानानै दं, बिथांनि थाखायबो जों आरज खालामो. हालेलुया, गोथांखौ इसोराफा बे समाव नोंखौ हामबाय बावदों जि ब्रादार इराक फुर्बफा बिदिनो स्ट्रक जानानै भुगिनांनानै आरो बेनि गासै नांनाय देहाखौ जों नोंनि आथिंआव गथायदों फुर्बफा. बिनो नोंनो मोजां देहा होदो. बिनि देहाखौ नों लुखांफिनदो फुर्बफा. जि समस्या, जि प्रब्लेमाव बियो भुगिनांनानै थायाथों मानो, नोंनि गोथार आत्माजों बिनि जिबनाव नों खामानि मावदो. नोंनि गोथार आगदा आखाइजों बिनि गासै सैनांनाय देहानि अखुस्थ देहाखौ दांदो आरो खुस्थ खालामदो फुर्बफा. थाबैनो बियो मोजां देहा मोनफिनगोन. नोंखौ गौरव खालामनो हागोन, नोंनि महिमा खालामनो हागोन, नोंनि प्रशंसा खालामनो हागोन, नोंनि सायख' होनो हागोन. जों फोथायदों फुर्बफा. बिनि देहायाव नोंनि गेदेर अननायखौ दोनदो. नोंनि गोथार जिउजों बिनि जिबनखौ नों सुफुंदो आरो बिनि आत्मायाव नों खोथा बुंदो. हामबायनायजों गुसुं आरो सास्ल' बाथ्रा खृष्टफोर जिसुनि मुङै बिबाय. आमेन. गोजोन्थों. थेंक इउ. Pray for बिथोन मुसाहारि SSLC रिजाल्ट. अके, आं SSLCनि थाखाय आरज खालामखाबाय. थेंक इउ. जोबै नों सिगांनि थांनाय समाव बेबायदिनो लाइभ फैब्ला आरजनि खावलायनायनि लादोंमोन, अब्ला आं एलार्जिनि थाखाय आरज खालामबायमोन. आं दा हामजानायखौ मोनबाय. बे इसोरा बाख्नायजाथाव. अके, आमेन. थेंक इउ. जयश्री नार्जारी, बिथाङा मोनसे टेस्टिमनि होदों. जेब्ला सिगांनि लाइभआव आं फैदोंमोन होनना बुंदों, बे समाव लाइभ फैब्ला आरजनि खावलायनाय लादोंमोन, अब्ला आङो एलार्जिनि थाखाय आरज खावलायदोंमोन. आङो दा हामजानायखौ मोनबाय होनना बुंदों. बे इसोरा बाख्नायजादों. येस, इसोरा बाख्नायजादों. जोंनि आरजखौ इसोरा खोनासंदों आरो बे नोंनो सोखा जानायखौ होदों. बेनिखायनो इसोरानो बाख्नायजादों. थेंक इउ स' माच. थेंक इउ. अब्ला बे समाव दंबावो. प्रेज द लर्ड. हालेलुया. अके, जुनु रानी. अके, बेनिखौ खालामबाय. कयलानि दैमारि 936. अके, अन्नानै नाम्बारखौ बेयाव हरना, सोरबा गाज्रि मानसिबो थायोना सोरबा जाने. आंनो पार्सनेलि मेसेन्जाराव बिसयखौ मेसेज खालामना हरनो आं खावलायनाय थाबाय. आंनि न'खरनि थाखायबो आरज. आंनि हौवाया गारि सालायो, बेनि थाखाय आरज खावलायना हरनाय जाबाय. अके, राजिब बसुमतारी. अके, जागोन. आंनि न'खरनि थाखायबो आरज खालाम. मलिता नार्जारी. अके, जागोन. थेंक इउ. निलिमा बसुमतारी. प्रेज द लर्ड. फंबाय, आंनि थाखायबो आफा इसोरनियाव बिना हो. आंनि देहाया बायदि रोखोम असुख जाबाय थायो. अके, इसोरा बाख्नायजाथों. अके, आमेन. गुड मर्निं फ्रेन्ड. आंखौबो अननानै लाफादो. अके, अखिला बसुमतारी, बिथांनि थाखायबो जों आरज खालामगोन. फोरबोआ बाख्नायजाथों. आमेन. दुलुमनि दैमारि, बिथाङा बिदि लिरदों. अननानै आं बे समाव खावलायनाय थाबाय. सोरहाबा जुदि कमेन्टफोर थालांबायब्ला अननानै गाज्रि मोननो नाङा. नेक्स्टनि थाखाय नोंथांमोना एनि टाइम आंनाव मेसेन्जाराव नोंथांमोना आरजनि खावलायनाय पइन्टस एबा बिसय थायोब्ला हरनानै दोन. आरो जुदि लाइभआव आरज खालामजानो लुबैदोंब्ला नोंथांमोना मबाइल नाम्बारखौ शेयार खालाम. आङो सुबिदा बायदि कल खालामनानै आरज खालामगोन. मिथिंगा बसुमतारी. हामबायसै. अके, हामबायसै. थेंक इउ. मारियाम. अके, थेंक इउ स' माच आदा प्रेयार खालामना होनायनि थाखाय. इसोरा हाजासे बोर होथोंसै. आमेन. अके, आमेन. मिखिला गयारि. प्रे फर माय हाजबेन्ड इरिनेस मोसाहारि. बियो तामिलनाडुआव थायो. गोबां फैसा दाहार दं. बिखौ सुख'नो हानायनि आरो न'खरखौ मोजां खुंलांनो हानायनि. अके, आरज खालामनि ना. सुकिला नार्जारी, बिथांनि जे हाजबेन्ड
Irinias Mosahari biyo Tamil Nadu थायो होनना बुंदों ना जों आरज खालामनि हालेलुया गोथां खुस्राफा बे समाव नोंखौ हामबाय नों फोरबावफा जोंनि खिला बिनानाव बेनि जि बिसायफोर